खुलुमबाय आंनि मुङा मुस्लिमा दैमासि बर' इं 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारियाव आं भेरगाव जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खाग्राबारि बियाब बाथौनि गौथुमनि बेन्दोङाव थानाय बुद्राहाबि गामिनिफ्राय आरज बादायनो आवगायदों। बिनिनो सेथि देंखोनि हांख्रायनाय आरज नुजाफैदों मेथाइखौ रोजाबनो सानदों। बेखौ सुजुदों मानगोनां दुद्रु बावन स्वरगियारि। आं आरजखौ रोजाबनो जागायबाय।